हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बड' लैंग्वेज जीके यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोहोनबावबाय। आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। लोगोसे मोनसे गुरै खावलायबावनाय नोंथाङा जुदि सासे बर' सुबुं आरो नोंथाङा सासे B.T.C ओनसोलाव थानाय सुबुंब्ला नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारगोन थ' जियानो जा भिडिअखौ फैदो बिदिब्ला जों स्टार्ट खालामनोसै। दिनैनि बे भिडिअआनो जागोन B.T.C थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि ओनसोलफोरनि सोमोन्दै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथार अब्लासो भिडिअखौ मोजाङै फारसेनिफ्राय बुजि मोनगोन। थ' B.T.C नि ओनसोलफोरा जाहैबाय क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, कामरुप, नलबारि, दरं आरो सनितपुर जिल्लानि मैखोम बर' ओनसोलफोरखौ दानख'नानै आरो सोदांनानै आथिखालाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लाखौ जथायै B.T.C खौ दाफुंनाय जादोंमोन। नाथाय दा बे समाव B.T.C आव गासै मोन 5 जिल्ला जाबाय। तामुलपुर जिल्ला हिसाबै गोदानै जिल्ला फोसावनाय जादों। आई होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।